जोंखौ सोब्बाय थानाय लुवासो जोंखौ बर' ससाइटिखौ बेनो फोजोबलांगोन जोंनि गामियावहाय स' नोंथांमोना स्मार्ट आरो बेनिफ्राय सेफ था आरो आब'निफ्राय आंथ' जेबो लुगैया नोंथाङाबो नायदोंबा भिडिअखौ आं रिप्लाय होनला बेनिफ्राय नोंथाङाबो एसे स्मार्टखा नोंथांमोननि सिगाङाव फिन खनसे फैनांगौ जाबाय बायद'था आब' खनजिथानि मोजां मोनसे रिप्लाय नुदों आङो जेरावहाय मोनसेबो लजिक गैयामोन जेबा मोनसे प्रुफ गैयामोन एन्सार आं जोंनि कुइसन खालामदों बेनि जास्ट माने खुगा खोथा बुंनायनि दा आङो मोनसे बिराद बिनि मोनसे खोथानि रिप्लाय होजोबगोन आङो लिरना दंखायो आङो ओमफ्राय आं दा मोनसे खोथाल' सोंनो नागिरदों जे भिक्टास लाइफ साइन्स दं आब'आ जेरै बुंदों www भिक्टास लाइफ साइन्सआव थांनानै नाय गासिबो मोनजोबगोन जों वेबसाइटखौ नोंथांमोन देखायना होगोन माबायदि वेबसाइट बेखौथ' जोंनि कम्पिउटार साइन्सनि स्टुडेन्टफ्रा बेनिफ्राय साबसिन वेबसाइट बानायनो हागोन आरो ना ओमफ्राय दा बिसोरनि टिमखौ नायदोंमोन जों दा टिमखौ नायोबा मिस्टार डेस गासिबो बिजोब ना सोरबा मोनसे डक्टर खालामनाय ना सोरबा डक्टरेट इन PhD रिसार्च स्कलार दं सोरबा बेवहाय ना सोरबा आयुर्वेदिकनि डक्टरानो दं गासिबो मोनसे नोंथांमोननि सिगाङाव दं मिथिखाजोब्बाय होनबा लाइक आं मा होननो नागिरदों एबा मा कनभे खालामनो नागिरदों आं बेनि थ्रु स' आं दा आब'नि मोनसे मेसेजनि फिननाय होगोन आरो ना स' बिथाङा आंखौ फार्स्टआव बुंदों नंखाय खोथा आं बुंदों आरोना नोंथांमोन स' भिक्टास लाइफ साइन्स जे जाय कम्पानि बे अलरेडि नोंथांमोन आं खोन्थाखाबाय मोनसे MLM बिजनेसनि थ्रुसो लाइक ग्र' खालामो आरो बेयावहायनो बिसोर MLM खालामदों बे MLM खालामनायनि सायावबो बिसोर मा बुस्थुजों खालामदों MLMखौ मोनसे फेक मुलिजों जे मुलिखौ जोंनि जा गामियावहाय माखासे मानसिफ्रा खनजिथानि थ्रु एबा माखासे बेबायदिनो माखासे बिराद सिन्डिकेट सलायगासिनो दं माखासे बर' सिख्लाफ्रा जाय माने हाबा जाखांनाय बिसोरो गामि थांनानै बुरिफोरखौ बुरखायदों मानसिफोरखौ बुरखायदों जइन जाहोदों बिसोरखौ मुलि फानहोदों आरो बिसोरखौनो फानहोग्रा बानायबावदों आरो ना स' होमब्ला नोंथांमोन साननानै माबायदि स्केलावहाय दा जोंनि बर' गामियाव बेफोरबायदि एक्सपान्ड जागासिनो दं बे फार्स्ट आरो आंनि ओमफ्राय दा सेकेन्डलि होसो बोनायनि खोथा बुंदों बे कि लाइक बियो गावखौ बुंदों जि लाइक जुदि बे गाज्रि मोनबा मुलिया जोंखौथ' होसोबोसिगौमोन आरे आब' आं मोनसे खोथा बुंनि जुदि मुलि जाग्रायानो थांनानै थानाय नङाबा नोंखौ मारै होसोबोनांगौ दा बे जाबाय थागोन फार्स्टलि एसे रिएक्सन मोनगोन जे मोखाङाव फुनबा जेरै सारफेस मोनसे क्रिम फैयो हिन्जावफोरनि थाखाय बुरिफोरनि थाखाय नानेखाया खारहोनो थाखाय बेयो मा खालामो मोदोमखौ माने फुरखौ होनानै जे सिंनि मोनसे आउटार लेयार थायो बेखौसो माने एक्सपज खालामो ओमफ्राय स्किना बिराद थिन जायो दा बिदिनो मोखांनि बिदि जे बुस्थुआ फुनजाथावा बेफोरबायदि केमिकेल लगायनाय दं बेवहाय बे भिक्टास साइन्सनि जे प्रडाक्ट्सफोर दं मोखांनियानो जाथों किडनिनियानो जाथों एबा माबानियानो जाथों अब्ला नोंथांमोन बेफोरखौ बाहायबाय थायोबा सासे मानसिया बेसेबां गोबाव थांनानै थानांगौ बेखौनो नोंथांमोननो खोन्थादों आङो ओमफ्राय थार्डलि खोथा सेल गावसोर होनदों जागासिनो दं गामिनि मानसिफ्रा बिहरगासिनो आरे मानो बिहरा जानो नोंथाङाबो सासे इनफ्लुएन्सार नोंथांनि खोथा खोनासंनानै गामिनि जे बुरिफोर दं बेथ' नोंथांखौ मोजांखौनो सानखागोन नों 40,000 केरि खालामो जों 3,000बो केरि खालामा होमबा नों साननानै नाय जों 3,000 केरि खालामैयानो मोनसे 3,000 जन मानसिखौ इनफ्लुएन्स खालामनानै जों जोंनिथिं लाबोनो हादों अब्ला 40,000 जन मानसिखौहाय नोंथाङा लाबोदों अब्ला बेनिफ्राय जुदि 10%आबो नोंथांखौ एसे सिरियासलि लानानै नायमारोबा अब्ला बिसोर मानो बिहरा जानांगौ नोंथांनिफ्राय बेखौ साननानै नाय नोंहाथ' एसे इनफ्लुएन्सार जानानै एसेथ' डिउटि थानांगौ नों मोजां एसे खामानि मावबानो मोजां भिडिअ बानायबानो नों फैसा मोनखायो फेसबुकनिफ्राय इउटिउबनिफ्राय मोनगोन नों ब्रेन्ड कलेबरेसन मोनगोन नाथाय मा खालामगासिनो बिथाङा मोनसे MLM बिजनेस जे अलरेडि बिराद गाज्रि साप्लिमेन्ट फानगासिनो दं साप्लिमेन्टबो होननो लाजाबावा नोंथांमोन बेफोरबायदि मुलिया ओमफ्राय दा नै फोर्थलि जे सार्टिफिकेट होनदों गभर्नमेन्ट सार्टिफिकेट मोनजोबनाय आंनो एक्जेक्टआ आं दा गभर्नमेन्ट अफ आसाम एबा जोंनि कलेजनि इन्जिनियारिं कलेजनि जे सार्टिफिकेट्सफोर स्टेम्प लागायोना बेखौ आङो अबेबा दखानावहाय बानायनो हायो दानि जुगा ओरैबायदि जुग जेरावहाय आङो मोनसे फेक सार्टिफिकेट एबा फेक स्टेम्प बानायनो थाखाय जेबो नाङा मोनसे आं नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानि जेब्ला नोंथाङा गावनि जेबो प्रफाइल थाया अब्ला विकिपिडियायाव थांनानै एसे फैसा होनानै नोंनि बारै लिरहोनो हायो बेवहाय अब्ला एसे क्रेडिबिलिटि जागोन साप'ज आंनि नामा दा डेस ना आं आंनि बारैहाय सोरखौबा लिरहोनो थिनबाय थार्ड पार्टिनो फैसा होनानै आंनि बारै बिदि लिर अब्ला बियो विकिपिडियायाव थांनानै बिदि मोनसे मोजां आंनि नाम बानायगोन वेबसाइट लिरगोन दा बिदिनो बे मोनसे आंनि गुगोलाव नाम होबाथाय एकदम फैबाय बिथाङा बिदि सासे डक्टर एबा इन्जिनियार बिदि होननानै स' बेफोरबायदि खालामनो थाखाय दानि जुगाव जेबो नाङा एसे एनै फैसा नांगौ एसे एनै लेनदेन नांगौ आरो एसे एनै नलेज एबाउट ससियेल मिडिया नांगौ एबा गुगोलनि बारै एसे इनफरमेसन नांगौ स' बेनो आरोना ओमफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानबावदों जे नोंथांमोना बिदि मोनसे खामानि मावगासिनो दं गामियाव थांनानै जे बुरिफोरखौहाय बेफोरबायदियावहाय गोग्लैहोगासिनो अलरेडि गामिनि मानसिफोरनि माइन्डखौ मिन्थिखायो जे बिसोर डक्टरनि खोथा लानो नागिरा अजानाव थांबाय थायो ओमफ्राय बेवहायनो बिसोर गोदान फैगोन नै मादै जोंना नेखौ जानानै मोजां जादों आनै जोंहा नेखौ जानानै मोजां जादों जोंनि न' खाथिनिया मोजां जादों नोंसोर बेसेबां बुरखायबावनो आं मेल्ला एग्जाम्पल होनो हायो नोंथांमोन मेल्ला एग्जाम्पल मैयाहाय जोंनाव बिराद कमेन्ट्स फैदों मैया जोंनि भिडिअआवहाय जे आं बिदि MLM बिजनेसाव हाबनानै बिदि गोमाखांदों मोनसे कमेन्ट लागायना होजोबगोन आं नोंथांमोन जुदि आंखौ बिसास खालामाबा आरो नोंथांमोनाथ' एसेबाबो स्मार्टखा स' आं आब' खनजिथाखौ मोनसे खोथा बुंबावो नोंथाङा
आंथ' दा एथ' बुरजा प्रुफ होबाय नोंथांनि सिगाङाव नोंथाङा मोनसे प्रुफ मोननै प्रुफ एबा मोनथाम प्रुफ जायखिया प्रुफ होनानै देखाय आंनो होनबानो आं भिडिअखौ टेक डाउन खालामजोबगोन बे MLM बिजनेसा मालाबाबो मोनसे बर' ससाइटिनि थाखाय मोजां नङा बे मोनसे सिंनिफ्राय जाबाय थानाय मोनसे जोंखौ सोबबाय थानाय लुवादसो जोंखौ बर' ससाइटिखौ बेनो फोजोबलांगोन जोंनि गामियावहाय स' नोंथांमोना स्मार्ट आरो बेनिफ्राय सेफ था आरो आब'निफ्राय आंथ' जेबो लुगैया नोंथाङाबो नायदोंबा भिडिअखौ आं रिप्लाय होनला बेनिफ्राय